बोराय बानायनांगौ दंलै आंना नै गोबां खामानि दङ नै बेखौ खुन्थिया गायसननांगौ उफाय गैया बेखौनो बोसोरसेनि थाखायहाय सोलिहोथ'नांगासिनो नै मान्दालि गोदान सोजोब्बाय आङो माने बेखौ सिफायजोब्बाय आरोखि मैयाहाय आं सिफायनानै गोदान मान्दालि होबाय नै ओरैबो होसिगोन ओमफ्राय बेखौनो इन्जुर दुमनानै खुनुमथै देग्लाय बोसोरसे सोलिथ'बावनायसै आरोखि उफाय गैया नै गोदान लुलाबो गोगोम फैसा थाङो माने खालमासिखौहाय बेनिफ्राय लानानै बैसिम मावखानायसै गोगोमनो नैबेयावबो थांबाय आंना बिरादनो फैसाया बेखौहाय देग्लाय कमप्लिट खालामनोसै ओमफ्राय खामानि दंबावो आंना नैबे खोलानि न'खौबो नैबेयावहाय माने फिन होनांगौ दं आंना बेखौ दालायनांगौ दङ नै मिस्ट्रिफ्रानो फैनो हायाखिसै दाखालहाय दा बेखौ मावखांनायसै बेयाव गार्डेन बानायनोसै ओमफ्राय साला नोंसोर दाख्लैमान दाउ खावहोआ नोंसोरो एफाबां दाउ मानो खावहोआ नोंसोरो हा ओरैनोला साला होयो होसोनाया ओमफ्राय मा लेवरानि खावहोआ नोङो बेखौ खानानै दोनखादोंमोन ओमफ्राय हौरै उसुङाजोंसो दोनहैफ्लांबायना सैमाखौनो खानानैहाय ओमफ्राय उन्दुब्रेना थानानै गैया ओमफ्राय नैबेबो साला बबेबा खाना थाहैदों ओइदिनखालि नैबे सिखारियो मा लेवरा घन्टानि दाउ खावहोआ नोंसोरो बथिसो इयो होनब्लाबो देन्जार इयो एकदमबारे माथाम दंब्लाबो बोरै बोरै खावखो सिखावा दाखाल नैबे थालालाय बासियामोन ओमफ्राय बैयो खोला उसुङाव दोननानैहायनो खावग'ना लांनो हादों एबारलाय लांफैबावदो सिखावा ओइ बिमा बिदना एवदरा आस्थे आस्थेनो आं बेखौ खुन्थिया गायसननायसै एसे मानसिया माबा जादों आरो बेदर बांद्राय जाबाय थानानै एसे गेस जादों मानसिया मुलि लोंनो थोनखाबाय आं मैया एफा दामि दामि मुलि दंफैयो आंनाव आयुर्वेदिकनि आंनो बारा जाबायमोन दाखालहाय बांद्राय बेदर जानानै उदै थुखोजोबमान ओमफ्राय दाने मैया लोंनो थिनबाय लोंलाय थिखाखै आरोखि दाने नै बेवहाय दा आराम मोनबाय हो मोनथ'वाखै नोंसाय गगालायबावदोंसो थोद नैबे उदैयाव गेस जादों आरोखि मानसिया नैबेयावहाय सारियालि जादों जोंनि न'आ ओरै थांबाय नै बैयावनो बे न'खरसे बारबानो मोनो आरो ओमफ्राय नैबेयावनो कारेन्ट ट्रेन्सफर्म आरो नैबे कारेन्ट ट्रेन्सफर्मखौहाय दिनैहाय माने साइडआव बोखारनाय जासिगोन आरो माने बैथिंजाय लांसिगोन मानो होनना बुङोब्ला नैबे एलटि लाइन बियो माने गाहायजों बोदों नालाय बै गोजौनि 11,000 भल्टेज माने बुहुद रिस्कि जायो आरोना नै बैयावहाय जबाय थायो ओमफ्राय दाख्लै बावैसो बिदिनो जानानै थांबाय साथाम गोजो जिउ गोमानो गोनां जाबाय हौवा गोदान थैदों होनलायना खोनादोंना नै बेबायदि आरोखि गोजौआवहाय 11,000 भल्टेज गाहायाव एलटि लाइन थाहैबाय ओमफ्राय नै बैयाव जबाय थायो ओमफ्राय जे जबायथाय माने बुस्थुआ नैबेयावनो गोलैदेरो आरो मानो होनना बुङोब्ला गोजौआव नेट गैया नालाय ओमफ्राय बैयावहाय दाख्लै जहांहां दंमोन आरो बेखौ नुनानै ओरैबायदि गिबाय उन्दुनो ओंखारामोन जों सानफ्रोमबो माने बायसान्स जुदि जनानै गोग्लैबाथाय जों गैखाला आरो सेसखा बैयावनो जबाय थायो हनै जदोंमोन बैयाव आं एसे देखायनि जुम बोनानै नै इयो जनायनिमोन दै नैबे खाज्रायदोंसो दाख्लैहाय खाज्रायफैदों सिगांबो जनानै ग्लायबाय 11,000 भल्टेजसो नै गाहायना एलटि जाहैबाय बेयाव नाङोमोन आरो ओरै लाबोदों ओमफ्राय नैबेयाव लगायसिगोन आरोखि नैबे आसामाला कम्पानिनि केम जाहैबाय जिथुनाखि सापागुरि टु मालिबिथा आसामाला लामाखौ बानायनाय कम्पानिनि केम नैबेयावहाय लगायसिगोन आरो ट्रेन्सफर्मखौहाय दि गाखोदो दि एकदम उन्दुनो ओंखारलायखालायमोनलै बार बारबायथाय माने थारा बैयाव जबाय थायोमोन नालाय दासो मोजां जासिगोन नैबे ट्रेन्सफर्मखौहाय बोखासिगोन नालाय बैयाव लांसिगोन नालाय माने बे गोजौआवहाय 11,000 भल्टेजआ थानाय नंला एलटि लाइनल' थासिगोन हायद्रा लानानै खेंबाय नै गोजौनि 11,000 लाइनखौहाय दा गाहायाव एलटि लाइनल' थासिगोन आरो नङाब्ला बिराद रिस्किखामोन दाख्लै बिदियावनो गोलांखांबाय आरो नै थ' दोंसे खेंजेनबाय आरो दा हायद्राजों बोरैबा बोनायलै सुटिबो कारेन्टआ गोदि गोदा थाबावगोन लेवरा मा बारा जायाला औ बोरैबा कारेन्टआ गोदि गोदा थाबावला आंसो दो थानायनि जागोनलै जारलालै हायद्राजोंसो खेंखानांगौखा ने बेयावथ' दाखालि जबाय थाखादोंमोन ना हनै दाख्लै
जानानै थांबाय दुखुनांथाव जाथाय दा जोंबो बेखौ नुनानै बिराद गिसिनदों आरोखि दाखालिनिखौ नुनानै नङाब्लाथ' बिदि गियामोन ओमफ्राय बार बारबाथाय उन्दुनो ओंखारखालामो रा एवनाया दाखालि जाथायखौ नुनानै हौवा गोदानबो थैबाय आरो माबाबो थैबाय बिनि फाङैनो जोंबो बेखौहाय माने बुंहरनानै शिफ्टिं खालामनोहाय मोजां मोनबाय जाबाय आरोखि औ माने बैयाव जाथाय जाबाय जाहाथे माने बेबायदि जाथाया दाजाथोंसै आरो माने रिस्कि होननाय बुस्थुआवहाय दोननो नाङा आरोखि सोब बुस्थुखौनो दा स्रा स्रि जाबाय आरो मोजां मोनबाय नै दा बै ट्रेन्सफर्मखौहाय लाबोसिगोन खेंनो हाथारखानायसै हायद्राबो सफैबाय नै ओमफ्राय नैबे मिनियानि न' जाहैबाय हिनजावबो गैया जाहैबाय बसनो मा खालामसिगोनथाय एसे नायनि मा खालामदोंबा औ ओंखाम ओंख्रि संदों आदसा माबायदि गियोमोन ना गियामोनलाय बेयावलाय जाग्रा दैज्लाङाव रासिन गिनाय मोनोमोन बार अखा फैला दा कारेन्ट ट्रेन्सफर्मारखौ ओरै लांनाय जासिगोन गोसोआ माने बिराद मोजां मोनदों सुख सान्थि मोनबाय आरोखि